खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दिनै आं नोंसिनि थाखाय मोनसे गोदान आरो इन्टारेस्टिं मोनसे टेकनिकेल भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआव नोंसोर मिथिगोन माब्रै नोंसोर न'आव थानानैनो नोंनि जेनेबा मा होनो नोङो फिसाफोर जेनेबा नङा होमबा मेना फिसा बेजों लोगोसे नोङो नोंनि बिसि फिसाय जेनेबा फिसाला फिसाजोफोर गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डबो होलायनो हाबाय आरोखि ना। बेफोरखौ माब्रै नोंसोर नोजोर होनो हायो नङा होमबा न'आव थानानैनो। जेनेबा नोंसोर बिसिनि खिबु थांफानांलाया नङा होमबा। जा न'आव उन्दु नोंसोर बिसोर मा खालामदों सोरजों अबाव बेरायहैदों जेनेबा गोजानाव थांदोंब्लाबो जेनेबा गोजान जायगायाव बेरायहैदों जेनेबा आलासिफोर जाहैदों बे आलासिफोर जाहैनायाव जेनेबा सोरबा गाज्रि लोगोजों सन्देरदों नामा, माबाफोर गाज्रि मुवा जादों नामा, जेनेबा सोरजोंबा माबा रायलायदों नामा, मोजां गाज्रि मा रायलायदों मा मादों अबेयाव दं बबे जायगायाव दं बेफोरखौ नोंसोर मिथिनो मोनगोन न'आव थानानैनो। मिथिबायना। दा जोङो जोंनि बर' समाजाव दा ओरैबायदि गाज्रि जाबोगासिनो दं। अनेक नोङो इन्टारनेट खुलिबानो नुयो जेनेबा जोंनि बर'आ जेनेबा एसे दुखुआव गोलैबा जेनेबा खास्रि बिस्रि थैयोब्ला जों बयबो दुखु मोनखायो बर' हिसाबै नङा होमबा गावजों गाव आरो मोनलायखानांगौबो। दा जोंना दाखालिनिफ्रायनो नुबोबाय जेनेबा एखेबारे रुटिन बायदि एखेबारे सिरियाल जाबोगासिनो दं आरोना एखेबारे जाखानांगौखा बायदि। दा सोरबा साख्रि मावनाय बिब'आ जोंना जेनेबा जिनाहारि खालामना बुथारजानाय, सोरबा बिनानावफोरा जेनेबा नोङो क्लास 6-7 हाबनायानो सोरजोंबा फान्दाय जानानै जेनेबा लांजानाय, खारखुमानानै हाग्रा बारियाव जेनेबा हरसे थानांनाय। क्लास 6 फरायनाय गथ'फ्रा मा बिसि गिदिर जायो नङा होमबा, उन्दैसो बुजिया। आरो नै दाखालि बावैसो आरोबाव जाना थांलायबाय न'आवनो सोरबा गोदोना हाना थांलायबाय सोरबा बिनानावखौ बर' बिमुं नङा होमबा बर' बिनानावखौ सोरबा गोदोना हास'ना थांलायबाय। बेबायदिनो दाखालि आरो सोरबा फासि थांना थैलायबाय। जेनेबा बिनिफ्राय मा जाबावलायखो दा नै मैयासो नामा फेसबुकाव निउस ओंखारलायबाय साननै सानथामनिफ्रायनो उमुक नामा जेनेबा गैयालाय आरो साननै सानथामनिफ्रायनो। दा बेबायदि अनेक घटना जोंनि बर'आव जाबोगासिनो दङ आरो बेफोर दुखुनांथाव आरोना। दुखु मोनो जोङो आरो बयबो दुखु मोनो, आंल' नङा बयबो मोनो। बर' होननानै बुङोब्ला गासिबो दुखु मोनजोबो। मानो होनबा गावनि हारियावहाय बिदि अलखदखौ दाफैथों जेनेबा बिदि सानखायो बयबो जाथियानो नङा होमबा। जोंबो जोंनि बर' हिसाबै जोंबो बर'फोरखौ मोजां जाजानो लुगैयो, मोजाङै थाजानो लुगैयो नङा होमबा। दा बिनि थाखायनो आं बे भिडिअखौ लाबोदों आरोना। आं सिगांनिफ्रायनो मोनथिखायो आरोना बे भिडिअखौ, थेवब्लाबो लाबोआखैमोन। ओमफ्राय दा जानायखौ बारानिफ्राय बारा नुबोनायखाय आङो बेखौ शेयार खालामनो नोंसोरजों लुगैदों आरोना। एसेबाबो हेल्प मोनो खोमा जेनेबा नङा होमबा बे भिडिअनि गेजेरजों बेखौ खालामोबा जेनेबा नङा होमबा। जेरखम नोङो औवाखौ फदबोब्ला गोरलैयावनो फदबनांगौ नङा होमबा, थिग बेबायदि नङा होमबा। जेनेबा दाय जाखांनायनि उनाव नोङो रायब्ला बुबाथ' जानाय नङा। दाय जानायनि सिगां नोङो एसेबाबो बुजायनानै जेनेबा इनडाइरेक्टयै जेनेबा नङा होमबा बुजायनानैहाय नोङो बेखौ एसे लाबोनो हायोबा नङा होमबा समादानावहाय। दा बेखौसो जों नागिरनांगौ नङा होमबा। दा बिनि थाखायनो आं नोंसोरनि थाखाय बे भिडिअखौ लाबोदों। बेखौ जोबजासे नायबानो जाबाय नोंसोर, होमब्लानो मोनथिगोन। बे भिडिअनि गेजेरजों नोङो न'आव थानानैनो मबाइलावनो नोङो नुजोबगोन गासिबो। बे मा खालामदों, बबे जायगायाव दं, सोरजों बेरायदों, सोरजों रायलायदों, बे गासिखौबो मोनथिजोबगोन। बिनि उनाव नोंसोर माबाफोर गाज्रि हुदाजों थांदोंबा नोंसोर इनडाइरेक्टलि बिसोरखौ बुजायबानो जाबाय नङा होमबा। एसेबाबो नोङो हेल्प मोनगोन आरोना बे भिडिअनि गेजेरजों। बिदिब्ला हय जों भिडिअखौ नायनि। जुदि नोंसोर बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनोबा अननानै भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे साबस्क्राइब खालाम आरो हायोब्ला शेयार खालामनानै हो, जाहाथे नोंनि लोगोफ्राबो जेनेबा बे भिडिअखौ नुनानै एसेबाबो जेनेबा हेल्प मोनो आरोना। आरो भिडिअखौ नोङो लाइक साबस्क्राइब खालामनायावथ' जेबो खस्थ' जाया नङा होमबा। लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानो होनबा आंहाबो एसे हेल्प जागोन नङा होमबा। आरो नोंसोर बेबायदि लाइक आरो साबस्क्राइब खालामबासो आंबो मटिभेसन मोनो जेनेबा नङा होमबा, गोदाननिफ्राय गोदान बिनिफ्राय साबसिन भिडिअ लाबोनो नङा होमबा। बेनिखायनो लाइक आरो साबस्क्राइबखौ खालामदावो आरोखि ना। बिदिब्ला फै भिडिअखौ नायनि। बे आंनि मबाइल स्क्रिन। फार्स्टआवनो थांदो नोङो प्ले स्ट'राव थांनानैहाय सार्च खालामबानो जाबाय। मिथिबायना, मोनसे एप डाउनलड खालामग्रोनांगौ। बेनि थाखाय सार्च खालामदो नोङो ट्रेक भिउ। बे ट्रेक भिउआ गोजौआव दंखायो नै। फार्स्टआवनो ट्रेक भिउखौ सार्च खालामनानै बेखौ इनस्टल खालामबानो जाबाय। आंना इनस्टल खालामखानायखा, आपडेट होनांगौ। बेनि थाखायनो आङो बेक फैफिननानै नोंसोर इनस्टल खालामबानो जाबाय। आं बेक फैफिनबाय जिखुनु जाया स्क्रिनावहाय नैबे ट्रेक भिउआव सेरबानो जाबाय।
ट्रेक भिउआव सेरखांनायनि उनावहाय नोंसिनाव बेबायदि फैगोन मिथिबायना आंना दा बे लगिन जाना दङ बेखौ आं नोंसिनो खिथानि र' लग आउट खालामग्रोनि लग आउट खालामग्रोबाय नोंसिनाव जुदि ट्रेक भिउखौ गोदान इनस्टल खालामदोंबा बेबायदि नुजागोन मिथिबायना साइन इन उइथ गुगोल दानि जुगावथ' बयनावबो गुगोल एकाउन्ट थाखायो नङा होमबा गुगोलजों खालामना होबानो जाबाय नोंनि गुगोल एकाउन्टजों बा सोरनिबा गुगोल सोरनिखौबा खालामबानो जाबाय नोङो गुगोल एकाउन्टजों साइन खालामबानो जाबाय बिनिफ्राय नोंसिनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन बिनि उनावहाय नोंसोर एल' खालामबानो जाबाय पारमिसन होबानो जाबाय गासिखौबो नोंसिनाव बेबायदि फैगोन बेनि उनावहाय एल' होखांनायनि उनावहाय एलाव खालामखांनायनि उनावहाय नोंसिनाव बेबायदि फैगोन कल खालामनायनि आं मिथिबायना आं कल खालामबाय आंनि मबाइल मोनसेयावहाय जेनेबा नायबानो जाबाय नोंसोर माबायदि आं दा आंनि मबाइलजोंहाय स्क्रिन रेकर्डिं खालामगासिनो दं ओमफ्राय नैबे आंनि मबाइल मोनसेयाव आं कल हरबाय नुबाय नोङो माबायदि नुयो भिडिअ नुजोबगोन आरो ना नोङो अबाव दं मा दं गासिबो भिडिअ नुजोबगोन बै नोङो फन रिसिभ खालामनाङा नों बै मानसिनाव जाय मानसिनाव फन हरगोन जाय मानसिखौ नायगोन जेनेबा जाय मानसिनि फनखौ नों ट्रेक खालामगोन बे मानसिनाव नों कल हरबानो जायो बै कलखौ नोंनि कल हरनायखौ मिथिया जिखुनु जाया रिसिभबो खालामनाङा जेबो नुवा बास नोंल' नुगोन आरोखि ना बे अबाव दं बबे जायगायाव दं लकेसनखौ मिथिगोन गैला नैबे आं मबाइलजों बे आंनि मबाइलजों स्क्रिन रेकर्ड खालामगासिनो दङ आरो आङो नैबे आंनि मबाइलजों खेबना खिथादों बे मबाइलाव आं फन हरदों आरो ना नोंसोरबो ट्राइ खालामबानो जाबाय एखे सेम गुगोल मोनसेजोंनो जेनेबा आं जे गुगोलजों साइन खालामदों ट्रेक भिउखौ बे गुगोल माबाजोंनो गुगोल एकाउन्टजोंनो नोङो बै जाय मानसिनि मबाइलखौहाय नोङो ट्रेस खालामगोन बे मानसिनि मबाइलाव एखे सेम प्रसेसैनो नोङो लगइन खालामनानै हो मिथिबाय होमबासो जागोन जिमेल एकाउन्टआ सेम जानांगोन नोंनि मबाइलनि जिमेल एकाउन्टजों आरो बैनि मबाइलनि जिमेल एकाउन्टजों एखे जानांगोन आरोखि ना सेम जानांगोन ओंखायनो जेरेखम नोङो नोंनि मबाइलाव लगइन खालामदों बे जिमेल एकाउन्टजोंनो बै दस्रानि मबाइलावबो नोङो लगइन खालामनानै हो बे एपखौ डाउनलड खालामनानै होमबानो नों मिथिगोन बेवहाय नोङो लकेसनखौबो नायनो हायो बबेयाव दङ बे मबाइला जेनेबा बे मानसियावबो दङ बेनोसै भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बयनोबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरबाय गोजोन्थों बाय बाय